खोनादि आं उसुगांखौ खायसे भिडिअ दिखालायखिया आंनि बोरैनि बागै आंनि बोरैनो कुनु रां आजिना हनि बायराव रहमाया एदिजे हाबां तयै रेमन कम्पानियाव टेलार टेरिं बागै 6 मासनि बागै रहमासे तामनिंके टेरिं पाई कामरो रंगै फाइगांके कामरो रंगै जांरो कुनु बनो दुकानो रुरुबुइ तनानि हनि रहमासे आमसेबो किफिलि फाइलिया एंनि लाबानो कबुलि तंका बेंगलुरु माइनो बुइकमा मा सुंगो तामु कमेन्ट खाइ चलानि फटो जिमरो बरिनि फटो करिया हनै आं तिनि बरिनि फटो फुनुंनाय बिनि फटो दतो नाइबोनो सिनना उंथुं आं आमुनो कयो बाक्साबा कमेन्टनो आनो हामेन सावो चलानि उसाया हनै तामुका आमुके बरिनि बाहानो जुन दलक इंके आनो साया ननि सावो तामुके बिन बाहानो जुक सागा बिन बाहानो जुन दल सिंके बा बिन बाहानो जुक साइरका आनि बागै हामेन सावै इंके आं मुंसां जायगा आसल इंके फेस टु फेस बिन बाय बेखौ सालायगोन खोनावाना आंल' साइबा भिडिअ दिखलायनाय ताबुका आं तिनि बरिनि फटोनो दत लुकुनि बेसां फुनु गोरनाय अ भिडिअ आमन बागै आं भिडिअ खाइमानि आरो आं कुनु बरिनो रां आजिना बागै रहया कामरो दङै हायखांके यांगरको दुकानाव खुलग्रोवानो हनि रहमासि गताय साया फुरु एरि हाबन तिसि तालमाबा बयबो मा थांगं गायबा आं बरहै रेजालांखा ब थानानि बेलाय सामनि बागै बयबो बाक्सा सावानो तामनि बागै रह रां आजिनानि बरिनो हनै आं रां आजिना बागै रहया कामथि गना निसि रहरो टेलारनो टेलारनि थांमाबा 6 मासनि बागैसि टेनि इंकबा 6 मासनि बागैनि रहमानि आमसो ब एं थाङै हामिया ओङै तङैखा बिनि फटो फुनु गाना आं भिडिअ नरो नाय तंदि आं आनि नाम्बार वो दिरुवानो भिडिअ नरो काम हामिया आं बाय गोरोङै सोंमानो तामनि इंके आं दाबो भिडिअ खायना थांगांके बिनो अकगनो 4-5 घन्टा साफुन सि साबैया अकग्रंनो गामोन बागै आं भिडिअ बारे तेजन सानाय भिडिअ बारे तेजन सराबनाय अ सराबन बिसिं दै नरक साइमानानो आनो ताइ कलक खाइ सोंमानो आं गोरों मानो काम हामिया आं बिनि फटो तिनि फुनु गरिसिनाय नरो भिडिअ दै बिनि फटो नादि नायदि ब बेंगलुरु थाङै अने चलाबाय आनो याकरि थाङै अने चलाबाय दं तङै मानि आमो बिनि ब साय नंखा आं ब रहमानि आनि ब साय न हेफनो ताइ ताम खायनाय आं पुइलाबो न उमतिरक गानो हनै किथामन वान सुयाता साबलो सि उमतिरक गानो हनै 6 मासनि बागैसि टेरिं इंकबा पारा गानन बरो थाङै दङबा जय गोबिन्दनि गामो बरो बखन किफिलि फायनो बो साइ कालम गबा 6 मासनि सिटिं गबा आमसे ब हाइं दं बुइ कमेन्ट फै साका आनि भिडिअ न खजाम नगै बरिनि फटो फुनु दिनै आम बागै आं तिनि भिडिअनि फटो फुननान बागैसो भिडिअ खायो